बङाइगाव जिल्लानि गेरुखाबारियाव पुलिसा ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। आफां आसामनि बिजनी आरो बङाइगाव जिल्लानि माखासे ओनसोलाव ड्राग्स फालांगिरिया सानफा एफा बांबोनो हमदों। पुलिस बिफानखौ आसि-बिमा दिन्थिनानै फालांगि खालामनो नाजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिदों पुलिसा। बेबायदिनो दिनैबो बङाइगाव जिल्लानि गेरुखाबारियाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ जाहांगीर आलम आरो राफिकुल इस्लाम होननानै सिनायथिदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय ड्राग्सजों आबुं मोनथाम साबुननि बक्स AS18 J6343 नाम्बारनि गंसे मटर साइकेल आरो गंनै मबाइल फन बोखांनो हायो। मटर साइकेलजों गवालपारानिफ्राय बरपेटा रड फारसे थांबाय थानाय समावनो गेरुखा पुलिसा सानैबो ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। Bodosa.